बिथाङा सासे अन्थाइ बेफारी बिथाङा BPF नि समाव मोनसे क्वारिखौ सालायोमोन दा बिनि उनाव बिथाङा एसे एनै फैसा जानायनि उनाव बिथांखौ BPF नि माखासे दैदेनगिरिफोरा बिथांखौ फैसा खरस खालामहोनानै फैबाय थानाय बिसायख'थियाव गावखौनो सासे बिजाथि महरै फाथिगोन होननानै बिथांखौ गोबां लब होनाय जों खोनानो मोनदों आरो बेवहायनो बिथाङा गोजावनानै दिनै बेबायदि अबस्थायाव बिथाङा फैदों। कख्लाबारि समस्तिनि थाखाय शिबेन बर' बिथाङा जेबो फेक्टर नङा। कख्लाबारि समस्तियाव BPF नि थाखाय बिथाङा फेक्टर नामा? जानो हागौ बिथांमोननि थाखाय फेक्टर किन्तु UPPLनि थाखायथ' दिनैनि समाव रावबो फेक्टर नङा। अब्ला बिथांनि जाबायदि प्रेसिडेन्टनि गेजेरजों बुंनाय मिथिस्लाबा मुवा UPPL आव सोसनदों होननाय बेफोर बाथ्राया नंखाय नामा? हयथ' बिथाङा सानना लादोंमोन UPPL जानला मोनला मोनसे दल, नाथाय जों बयबो मिथिगौ UPPL जाबाय मोनसे डिसिप्लिनजों खारग्रा बा सोलिग्रा मोनसे दोलो। UPPL दोलोआव हाबनोब्ला जोंनि UPPL दोलोनि फिलसफि एन्ड प्रिन्सिपल बे खोथाखौ गिबियावनो बयबो मिथिना लानांगोन, अब्लासो UPPL दोलोआव हाबगोन। बिथाङा हाबखांनायनि उनाव हयथ' सानबाय नामा फैसाबो आं मोनाखिसै UPPL आव थानानैलाय आं मा जाबावनो, बेफोर खोथाखौ साननानै हयथ' बिथाङा थांफिनदों जानो हागौ। शिबेन बर' बिथाङा दाखालिबावै BPF अफिसनि गेजेरजों गावसिनि कख्लाबारि ब्लक बेवहाय मोनसे खौरांगिरि मेल खालामदों आरो बेवहाय बिथाङा जोंनि प्रमद बर' बिथांनि एगेन्स्टयै माखासे एलिगेसन बिथाङा होदों जे बिथांखौ जोंनि पार्टियालायनो जबरदस्ति UPPL दोलोआव जगदान होदों, आर'नाइ गानहोदों होननानै बिथाङा बुंदों। जों मिथिनायाव बिथाङा थांनाय इलेक्सनफोराव माखासे खरसा खालामनायनि उनाव बिथांमोननि खाम्फा बरगयारि बिथाङा जेनखांनायनि उनाव बिथाङा माखासे फाइनान्सियेल क्राइसिसआव गोग्लैदों आरो बे रांखौ मोनफिननो लुगैनानै बिथाङा प्रमद बर'नि खाथियाव थांनानै गावनो निजेनो फैसानि लबाव बिथाङा UPPL दोलोआव जगदान जादों। बिथाङा सोगोमसार बर' बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों जे नोंथांमोननि लकेल MCLA बिथांखौ बिथांनि दैदेननायाव जइन जाहैदों आरो मिथिस्लाब मोनै बिथांनो आर'नाइ गानहोनानै बिथांखौ UPPL आव सोदों होननानै बिथाङा बारे बारे बुंबाय थादों खौरांगिरिफोरनि सिगाङाव, मा बुंदों? बिथांनि जि बुंनाय राव MCLA नि सायाव बिथाङा जिखिनि एलिगेसन होदों बेयो 100% नंखाय। बिथाङा गावनो खनले खनले जोंनि माखासे गाहाय लेभेलनि मावथिफोरखौ आरो MCLA नि खाथियाव फैनानै बिथाङा गावखौ UPPL दोलोआव सोनांगौ होननानै बिथाङा बारे बारे खावलायफैनायनि उनावसो बिथांखौ लांनाय जादों। दा बिथाङा गावनो गोसो जानानै माखासे थाखा फैसानि मोनगोन साननानै बिथाङा गावनो UPPL दोलोआव हाबहैदों। बिथाङा सिगां मावलांनाय स्किमनि जि रां मोननांगौ बेखौसो रायज्लायनो थांदों होननानै बुंबाय थादों। हयथ' बिथाङा UPPL दोलोआव हाबोब्ला बिथांनि स्किमनि फैसाखौ मोनगोन होननानै बिथाङा सानदोंमोन, नाथाय जों मिथिगौ UPPL दोलोआ दिनैनि समाव जायफोर थिखादारफोरा गावबा गावनि जायफोर थिखानि खामानि बेखौ जायफोर बिथांमोनहा मोजाङै मावफुंदों बिथांमोननोनो जोंनि सरकारा थिखानि बिलखौ होनाय जायो होननानै जों बयबो मिथिगौ। दिनैनि बे खौरां मेल खुंनायाव बाहागो लाफैनो हानाय मानगोनां खौरांगिरि नोंथांमोनखौ जों बरायग्रोना लाबाय। जोंनि गुबै थांखियानो जाहैबाय दाख्लै थांनाय 12 जुनाव कख्लाबारि ब्लक BPF इउथनि प्रेसिडेन्ट इनचार्ज बिथां सोगोमसार बर'आ थांनाय 4 जुन जोंनि 1 नं क'क्राझार लकसभा समस्तिनि रिजाल्ट होखांनायनि उनाव गावनो BPFजों थाबा जेबो जानाय नंला बे मोनसे सानखांनायखौ लानानै जोंनि माखासे गाहाय थाखोनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लोगो हमनानै बिथाङा UPPL दोलोआव जइन जानो होननानै गोबां बार सावरायनाय आरो बिथांनि खावलायनायनि गेजेरजों जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनि मानगोनां MCLA बिथांजों सावरायनानै बिथांखौ गावनि खावलायनाय बायदियै जोंनि मानगोनां BTRनि CM सार बिथां प्रमद बर'जों जइन होनो थाखाय बिथांखौ जोङो जगाजग खालामो बा बिथाङा गावनो गले गले खावलायबाय थानायाव जों बेखौ लानानै थांनाय जायो। नाथाय बिथाङा फिन आरोबाव साननैसो उनाव BPFनि माखासे
गोजौ लेभेलनि हयथ' जों खोनादों दैदेनगिरिफोरनि माखासे नारसिननायाव बिथाङा आरोबाव बावैसो दा बिथाङा 20 जुन खालि कक्लाबारि ब्लक कमिटि BPF-नि मावखुलियाव UPPL दोलोआ गावखौ नारसिननानै हमख्रब हमसि लांनानै जइन होदों होननाय बाथ्राया नंखाय बा जों बिथांनि बे बुंनायखौ जोङो सोंखारियो। बिथाङा बेबायदि बुंनाङामोन। बिथाङा गावनो गले गले सिं जानानै आं UPPL दोलोआव जइन जानोसै, आंखौ सिपजों रायलायहो माखासे बेबायदि खोथाखौ बुंनानै जोंखौ नारसिनबाय थानाय जादोंमोन। नाथाय दिनैनि समाव बे शिबेन बर' बा सोगोमसार बर' बिथाङा फिन आरोबाव BPF दोलोआव थांनायाव जोङो कक्लाबारि समस्ति हिसाबै जेबो साननो गोनां गैया। दिनै 2015 मायथाइनिफ्रायनो दिनैसिम कक्लाबारि जोंनि समस्तियावहाय जों UPPL दोलोआनो दिनैसिमबो जोङो देरहानाय जिखिनि थासारि बे थासारियावनो दङ। बेनिखायनो बिथांनि जिखिनि बावैसो सिगाङाव जोंनि दैदेनगिरि बा MCLA बिथांखौ थगाय थसि लांनानै गावखौ जर जबस्ति मिडियायाव बुंनो होनाय बाथ्रा, बे बाथ्राखौ बिथाङा बुंनाया हयथ' बिथांनि भुल जादों। एसेबां नंखाय खोथा बुंनानै बिथाङा सासे गभर्नमेन्टनि रिप्रेजेन्टेटिभखौ बेबायदि सोंखारिनाङामोन। हयथ' बिथाङा सानस' हायाखै आरो बिथाङा गावनो बुंदों जे नोंथाङा UPPL दोलोआव मानो जइन जाखो होननायाव बिथाङा बुंदों आं UPPL दोलोनि सरकार सालायनायखौ मोजां मोनदों, बा बिथाङा बुंदों BPF दोलोनिफ्राय मानो नोंथाङा फैखो होननायाव बिथाङा बुंदों जे BPF दोलोआव बा BPF दोलोखौ आं गाज्रि मोननायनि माखासे कारनखौ आं उनाव बुंसिगोन होननानै बिथाङा बुंदों। नाथाय फिन बिथांमोना गावनि BPF दोलोनि माखासे दैदेनगिरिफोरनि नारसिननायाव बिथाङा जिखिनि खोथाखौ बुंबाय बियो बिथांनि जों सानना लादों दा जों UPPL दोलोआ सोरखौबा नारसिननानै UPPL दोलोआव जइन जानांगोन होननानै जोङो कक्लाबारि समस्तिनिफ्राय जों रावखौबो जर जबस्ति नारसिननानै जों UPPL दोलोआव जइन होआखै। आरो बिथाङा दिनै जोंखौ बेबायदि बुंनाया जोबोद गोरोन्थि बा बिथांनि मोनसे दुरबलताखौ जों सानदों। जों खोनादों बिथाङा गोबां थांनाय जिथु लकसभा जि इलेक्सन बेयाव बिथाङा माखासे सोरबा बिथांनो केन्डिडेट लब होनानै माखासे बिथांखौ फैसा बाहायहोदों आरो बेहायनो बिथाङा फैसानि मोनसे एकदम दुरबल थासारियाव मोनहैनानै मा खालामगोन मा खालामा बिदिनो बिथाङा जोंखौ UPPL दोलोआव बारे बारे जइन जानो होननानै बिथाङा जोंखौ गोजौ थाखोसिम रायलायनो होबाय थानायावसो बेबायदि बिथांखौ शिबेन बर' बिथांखौ जइन होनाया जादोंमोन आरो दा बेबायदि खोन्था दा बेखिनियानो। नाथाय जोङो सानदों बिथाङा जोंनि सिगाङाव BPF दोलोनि माखासे दैदेनगिरिफोरखौ ओरैबायदि बुंबाय जे आं UPPL दोलोआ आंखौ जइन होआबाबो जइन लायाबाबो आङो माब्लाबाबो BPF-नि वर्कार जानानै आं खामानि मावला, आं निउट्रेलै खामानि मावसिगोन होननाय बिथांनि माखासे खुगानिफ्राय बा ओंखारनाय बाथ्राफोरा जोंनियाव गोसोआव दङ। दा जोङो बिथांखौ बेखायनो बुंदों माखासे नंखाय बंखाय बाथ्राफोरखौ बुंनानै रायजोनि गेजेराव माखासे खोथाफोरखौ बुङाबा हयथ' गाहाम जायो, नङाबा जोंबो माखासे खोथाफोरखौ बुंनो गोनां बायध' जायो होननानै जों सानो। नाथायबो बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंदों बिथाङा 40 लाख रांनि स्किमनि बिलनि सायावसो रायलायनो थांदोंमोन होनना बेवहायनो मिथिस्लाबनानै बिथांखौ BTR-नि सिट बिथाङा आर'नाइ गानहोनानै जइन जाहोदों होनना दिनैनि खालारसिम जोंनि मिथिनायाव जोंनि मानगोनां सिबा बा जोंनि मानगोनां MCLA बिथाङा मालाबाबो सोरखौबा जइन जाथारनांगौ नोंथांखौ जइन होथारगोन होननानै जर जबस्ति होननानै जों जइन होनाय जोंनि कक्लाबारि ओनसोलाव हयथ' बिथांमोना मोननाय नङा। बिथाङा गाव BPF-जों थांफिननानै गावखौ BPF-नि दैदेनगिरिया फिन मोजां मोनबावथों बेबायदि मोनसे थासारिखौ साननानै बिथाङा हयथ' बेबायदि खोथाखौ बुंदो जानो हागौ। अब्ला बिथाङा रांनि लुप जानानैसो UPPL-आव थांदोंमोन। लास्टाव जोङो फाइनालि नुबाय जे बिथाङा माखासे रांनि लुप बा लालसाव हाबनानै बिथाङा दिनै फिन आरोबाव BPF-आव जइन जानायखौ जों नुदों। नाथाय बिथांनि जिखिनि सिन्ताधारा बे सिन्ताधाराया दिनै रोखा जाबाय जे बिथाङा रांनि मोनसे आंखालाव गोलैदों आरो बेखायनो जोंनि UPPL